सानदोंमोन फार्स्ट सेलेरि मोननायजों हाबिलानो दख'ना गांसे लाबोगोन होननानै, हाबिलानो गिफ्ट होगोन होननानै। दख'ना मोजां गांसेबो गैया खोमा बेसेरिया, गांसे होगोन होननानै सानबाय। अबाव आरो दालाय साननायफोरा गोसोआवनो थाजोब्बाय। ओइ बेसे गोबाव जाखोब्रा सफैनायालाय? दासो दहायनिफ्राय नेगासिनो आङो। ओइ बाल साइकेलानो पामसार जादोंमोनलै। नोंहालाय बाइकआनो दंखायो माथो। भाइ जों बायदि मानसिया ससे ससे लामायावनो जुदि बाइक लाङो माखौ जानोलै, एसेबां थावनि दाम मोनजोबनाय नङा माथो। नंगौ नंनायालाय नंगौ भाइ, नों थारखौनो बुंमारदों। आरो मोनसे खोथा, दाना मानसिफोरा बाइकखौ मोननायनिफ्राय साइकेलखौ सालायनोनो नागिरला। बै गामिनि दखान ससेयाव थांनोबो बाइकखौ लाङो, बै सोरहानावबा ससेयाव थांनोबो बाइकखौ लाङो। थाबायनोथ' बावगारबायानो, साइकेलखौबो बावगारबाय। जोंफोरबायदि मानसियाल'सो साइकेल सालायो। ओइ भाइ, बे जाम्बाफोरा दासो मजा लादों, देनांसो साजा मोनगोन। नों नायनाय एसे गोसो होनानै नाय, बांद्राय आरामाव थाग्रा मानसिया बांद्राय बेमार जायो। डायबेटिस जागोन, प्रेसार जागोन, मायबा जागोन, मायबा मायबि जाबाय थायो मिथिबाय। जेसेबांनो आरामाव थायो एसेबां बेमार जागोन। नंगौ नंनायालाय। जेसेनो गोलोमदै गगोन, जेसेबां साइकेल सालायगोन, जेसेबां थाबायगोन, जेसेबां खस्थ' खालायगोन, गावबा गावनि देहानि थाखायनो मोजांब्रा। नंगौ नंनायालाय। आंबा मोदोम ओंखारगोन होननानैनो बेसे थाबायो, साइकेल सालायो, एसे बजनफोरखौ बांसिन जागोन होननानै गिनानै, प्रेसार बारायगोन मायबा बारायगोन होननानै एसे खस्थ' गोलोमदै गहोयो। आं बेखायनो साइकेलजों थाङो सकफोरावबो, बाइकजों बारा थाङानो। नंगौ भाइ, जेसेनो आराम लागोन एसेनो साजा मोनगोन देहाया। बेफोरखौ बादो, नोंना खानाया माब्ला? मानि खानालै बेटा? आमखा दरमा मोननानै सिरि सिरि पकेटाव फैसाखौ सोना दोनदों, खारा जाहोनो होननाया बावगारबाय। आमखाया बेखौनो सानगासिनो। होनबालाय माथो, जाहोदोब्रा अमा फुवासेबाबो। जामारनो होनबालाय दाहाय हराव फैदो जोंहानाव। हराव आइया हारसिं जायोना। होमब्लालाय सानाव आंबो सम मोनाना। जोंनावनो जानोसै दे नङाबा। दे जागोन दे होमब्लालाय, दाहाय नामा हराव? हराव लाबोदो। थौ थांसैयानोथ', बेला जाबायानो माथो। आरो दिनै रबिबारजों मानसिफोरा बांसिन अमा बेदर बायगोन, जानाया बांसिन जायो, मोननाय नङा जों। थौदो होमब्लालाय थांसै। अके। इन्टारभिउआव माबायदि कुइसनफोर फैगोनथाय एग्जामाव? नोंनाव जिके गांसेबो गैया? दङ जिकेआ, नोंनाव दंमोन जि गांथामसो, बेखौनो फरायदोंमोन आं एसे। जिकेआथ' बेखौ फरायबाबो जागोन। कारेन्ट एफेयार नायनांगौमोन आरो नोङो। कारेन्ट एफेयार? आं बेखौथ' लाबोनाय जायासै, आरो एग्जामाबो गैलानो, साननैल'सै माथो। दा नोङो फार्स्टबो नालाय, दे नों जास्ट एक्सपिरियेन्सनि थाखायल' बे एग्जामखौ होदो। नोङो होनबानिया गावबा गावनो मोनथिगोन। खेबसे एग्जाम होनो नायब्लानो नों माबायदि कुइसन फैयो बेफोरखौ मोनथिना मोनगोन। बेनिफ्राय आदा, बेफोरबायदि एग्जामफोरावबो बै इंलिसनि नेरेसन भइस, बेफोर कारेक्ट टेन्सफोराबो फैयो नामा? आरो मेथ्सफोरा माबायदि फैयो? आगै आं हेन्डलुमनिथ' होनो मोनाखै, नाथाय बेफोरबायदि एग्जामफोरावबो बेबायदिनो कुइसनफोरा बेबायदि स्टाइलनिनो फैयो आरो। आंथ' माबानिसो होदोंमोन, इडुकेसननिसो होदोंमोन। बेफोर कमन दे, बे नेरेसन भइस, कारेक्ट टेन्स, माबा माबि बेफोरो फैखागोन। आरो मेथ्सफोरा फैयो, हाइ स्कुलनि मेथ्सफोरा फैगोन। आरो जिके फैसिगोन, मोनफा मोननै माबा माबि फैसिगोन। जिकेखौथ' फरायदों र' आङो। गोदान हिसाबाव जागोन दे। आयै, दिनैबो गारिया गैया माथो। बेखौनोथ' सानदों आं, गारिया गैया माथो। नों मैयाबो गैया होननानै बुंदोंमोन ना? मैयाबो गारिया फैयाखैमोन। बे रितु मोख्रिया मानो फैयाखै मैयानिफ्रायनो? नों फिसाज्लाखौ फन खालाया मानो? बारहुंखाखौ? बारहुंखाखौ डाइरेक्ट सोंनाङा, माबा मोनसे बुंनानै रायज्लायफ्ला, बेयावनो मोनथिगोन ना। खालायनि र'। खालाय, माबोरै खालाय? आयै, मोनथियाखैथ', मोनथिनानैसो फैयाखै खोमा। थोद, पागल जाबाय नामा नोङो? माबोरै मोनथिनांगौ बेलाय जोंफोरनि प्लेनिंखौलाय? मा थिक साबुदा खिन्थायोब्लालाय? थै, बेबायदि जाया। मानो खिन्थानो बेलाय? गिनाय मोनोलै आङो। जेबो बेबायदि नङा, खामानियाव फकास खालाय। खालाय, बारहुंखाखौ फन खालायनानै सोंहर। नों हले साबुदखौ मोजाङै नायदे आयै, आं बेनि आखलफोरखौ एसेबो मोजां मोना। माबोरैबा मानसियानो। फैसानिल' ल'भियाथार बियो, जेखिं फैसा होयो बिखिं थांगोन खिन्थु। आंनि आगोलनिफ्राय लोगो मोननाय मानसि बेबायदि नङा बियो।
आयु एसेबां मोजां सेंग्राखौनो नोङो बासिबाय एसेबां मोजां सेंग्राजोंनो नों थाङा होननानै बुंदों बेबायदि मोजां हौवा सेंग्रालाय नों बाव मोनगोन सानदों मोनगोन नोङो एसेबां मोजां सेंग्रा फानदखानिबाबो नों फानदखानिखौनो मोनगोन ना गावाबा मा फरायाखै मायाखै क्लास 8सिमबो फरायनाय रुवाथि थानाय मानसि खाफाल मोजांदि नोंखौ फानदखानिया सोंदोंमोन दालाय सोर सोंबावगोन नोंखौलाय सोर लांगोन मा सानैथाय गावखौनो कलेजाव फरायनाय सिख्ला बायदि सानो खोमा मोजां सेंग्रा नायनो फैगोन मोजां सेंग्रासो थांगोन होननानै मानो थाङा होनना बुंनाय नोङो मानो थाङा होनना बुंनाय एसेबां मोजां सेंग्रा मोनगोन नोङो मालाय फाखा न' दंलायोमोननो फानदखान बिमा फिसाल' हाबो दंखायोनो फाखा न'आव थानो मोनगौमोन दालाय नोंखौलाय सोर लांगोन नोंखौ रुवाथि थाग्रा मानसिखौ सोरबा फाखा न' गोनां सोरबा मोजां मानसिया लांगोन नोंखौ फाखा न'जों खोथा गैया नै थोरि न'बाबो थांगोन आं नाथाय आं दानो हाबा जानो गोसो गैया गिदिर बाथ्रा फाखा न'जों खोथा गैया माखौबा मोनगोनबासो नोङो बेबायदि मानसि मोनबावगोन नोङो खाफाल गेवदोंमोन नोंना खाफाल गेवदोंमोन बेबायदि मोजां मानसिया नोंखौ सोंदों जाम्बिनो फाग्लिनो खर'फोराव जेबो साननो हानाय जेबो गैया खोमा उन्दैनिफ्रायनो खस्थ' देरबोदों रुवाथि थायै मायै खामानि मावै एसे आजादि मोनगौमोन खोमा फाखा न' गोनां मानसि धोनि मानसि गरफा गरनै दांनो मोनगौमोन बेखौबो थाङा फाग्लि बायदिनो मोजांखौ सानबाबो गाज्रिसो सानोलै ने बै गामिनि खोनानाय बे सेंग्राखौनो मोजां मोनो नोङो नों बिनि थाखायनो थाङाखै नोङो बेखौनो मोजां मोनो लांगोन थां नोंखौ बेफोरबायदि सेंग्राफोरा BA MA फरायनाय सेंग्राफोरा नोंखौ लांगोन नैबो लाङा नोंखौ मोजां मोननायजों खोथा गैया नै आं हाबा जाथ'वा सोरबा साख्रि मावनाय फरायनाय सेंग्रा लांगोन दे नोंखौ बे फान दखानफोरजों थाङा सोरजों थांगोन नोंलाय फान दखानिखौ फैसा गैया सानदों नोङो साख्रि मावनायनिख्रुइबो बांसिनसो खामायो बिसोर मिथिबाय मोजां साननायखौबो गाज्रिसो सानोहाय माबायदि मानसिहाय बेफोरबायदि बैसोनि मानसिजों थाङा नों मा सेंग्रा उन्दै गोरलैफोरजों थांगोन मायबा जाहोनो हागोन बिसोरो आं बोसोरनैसो थाबावगोनानै बेनि उनावसो हाबा जागोन थायो खर' जाबानो जाबाय जोंफोरनि सिन्था टेनसननो नोंसा मामाया बेसे टेनसन खालायो नोंखौ लानानै जोंफोरनि टेनसनखौथ' नुवा नोङो हाबा जाना थांबा स्र' जागौमोन सोर लाङो सोर मायो दा फराया माया रुवाथि थाग्रा मानसि अबाव मोजां हौवा मोनो नोंलाय बेफोरबायदि फानदगानिफोरजों थाङाबा नों जेबो आंनि मोजांखौ लुबैया दे आनै नों आंखौ होखारनो थाखायसो बेफोरखौ खालायगासिनो आंखौ मोजां न'खराव गोग्लैनायखौ नों लुबैखाया आनै नों खालि आंखौ थांथों होननानैसो बेफोरखौ बुंबाय थादों आंखौ गावनि न'आव थाजानो बानानैसो नों आंखौ हाबा हरनो बुंबाय दङ नों आंनि जेबो मोजांखौ लुबैखाया नागिरखायाबो एसेबां सानथाबाय आं नोंनि गासैबो बाथ्राफोरखौ बुजिजोब्बाय आं नों माबायदि मानसि गासैखौबो हमनो हाबाय आं मिथिजोबगौ नों मेगन गोसासो आनै गोसो गाज्रिनि मानसि नोङो नोंनि गोसोआव अननायबो गैया जेबो गैया नों रावखौबो सैखाया आरो मोजां मोनखाया आनै नोंनि आखला बेबायदिसो नों मानसिफोरजों ओरैनो मिथा गोदै रायज्लायफ्लायो बिनि उनाव थांब्लानो उननिफ्राय बिसोरखौ रायखोमायो नोंनि आखला बेसेबा गाज्रि आंखौबो जेबो नोङो मोजां न'खराव गोग्लैदों होननानै बेफोरखौ बुङाखै नों आंखौ माब्ला बे न'निफ्राय ओंखारलांनो हागोन होननानै बेफोरखौसो बुंबाय थादों माब्ला ओंखारलांगोन बे होननानै सानबाय थायो नोङो सासेयाबो माबा दासो बाथोन जानो बुंबावलायबाय आरो दा बानलु सावबावनांगोन आं थोरसि माखासेयाबो सुनो दोङो गायनोबो दाना होनो दङ एखे फुङाव हाखा दावराथार जायो आङो बिफायाबो मोनसेनि उनाव मोनसे बुंबाय थायो आइ थोरसिखौ सुनांगौ नामा आङो नै आं दुगैखानोसै थारमाने सुनांगौबा सुना होखानोसै नोंहा फरायनो नाङा दसे फरायखांबाय आं दहाय दसे फरायला दे होमबालाय सम दोङोबालाय सुना होदो र' होमबालाय आं सुनि मा नामखो ओइ भाइ ओइ नोंनि नाम्बारा नांबायलै मा नाम्बार नांदो ओइ मोसौ गुथाल लटारि नाम्बार मा होनदों नोङो नोंनि नाम्बारा लटारिया नोंनि नाम्बारखौ नांदों होननानै बुंदों मा नंगौना नङालै थैसिगोनसो आङो नंगौब्रा नोंखौ फास प्राइज मोनदों होननानै बुंदों माबोरै फेमानो नंमारगौना नंमारालै ओइ नारखो नों थगायदोंसो खोमा आंखौ ओइ थगायाखैलै मोसौ नोंनि नाम्बारा 90902560 नङा ओइ नाम्बारखौ गोसोआव गैया आङो रने नायनि आङो दे थांनो नायहैनाय माबोरै फै लटारि नांदों फार्स्ट प्राइजआ बेसेमोन लायो 10 लाख भगबान 10 लाख खर'सो गिदिंना गोग्लैसिगोन खोमा आङो अबाव थांजोबखो मानसिफोरा आयै सिखिरि आबै ओइ लटारि टिकेटआ लैथो आं नोंखौ दोननो होदोंमोन ना लटारि टिकेटआ अबाव
सिखिरि हाबोबा नोंसोर सानैबो कलेजनिफ्राय फैनायाव हाबायाव हाबबो आरो हाबबोनो सिखिरि ओइ मानसिफोरा अबाव थाजोबखोलाय कलेजनि ड्रेसजों थाङाहाय आं लासिंसिं लाजियो आयै सिखिरि हलाय लटारि टिकेटखौलाय लटारि टिकेटखौ आयै नारखोआ फन खालामनानै बुंदों आंनि नाम्बारा लटारिया नांदों होननानै हे भगवान इसोर मबाइल मोनसिगोन आयु नारखा माबार लिंहरदों हनाय लटारि टिकेटखौ हरलाय नाम्बारखौ नायनि लटारि नांदों आयु हानना आङो कलेज थांला खोमादों आङो हे भगवान सिमांना मोगथांसो मोनजोब्बाय आङो खर सरसो गिदिंनाय बायदि मोनजोब्बाय आं माबोरै लटारि टिकेटा लाबोना होफैथां सोर दोनदोंमोन टिकेटखौ आयु इसोर फोथायनो मोनाखै आंबोथ' नांगोन होनना सानाखैमोनानो नोंसोर सानैनि मुङाव लादोंमोन दे आङो बेनो नांदों अबेबा मोनसेया सेस जाबाय आङो 100 बारसो बारद'सिगोन आं थांनाय टिकेटा लाबो माबोरै सोरनाव दङ सिखिरि नों दोनदोंमोन ना टिकेटखौ औ आंनो दोनदोंमोन र' नंमारगौना नंमारा नांमारदोंना नांमाराखै आदा आंथ' दा मोनथिया नाम्बारखौनो नायनो मोनाखैना नारखासो बुंहरदों नोंनि नाम्बारा बे नंगौना नोंनि नामाव फैदों होननानै माथो जोंनि मुङावसो जायखिजाया नांदों दे अबेबा मोनसेया थां टिकेटा लायथां र' आं लायनि आंनाव दङ सिखिरि जुदि लटारिया नांमारदों मा खालायगोन दे मा खालायनो फाग्लिलाय गाबबानो मबाइल बायगोन गंसे नोंनो गंसे आंनो गंसे वाव जुदि इसोरा जोंफोरखौ नायहरमारदों लटारिया जुदि जोंना नांमारदों बाबानि दखानखौ गिदिरथार खालायनानै होगोन औ लेथो बाबानि दखानाव रावबो हाबा फिसा दखानखायनो फैसाखौ मोनब्ला बाबानि दखानखौनो गिदिरथार बानायगोन ने औ थानो जाला आं आदाया सहैबायना सहैयाखैथाय आं हले दिनै कलेज थांला दे लेथो नों थांनोबा थां आं हले थांखाला आंबो थांनो बाबाय लेथो आं सगावसो थांसै आदाया लटारि लानाय दखानाव थांसै आं थानो हाला थुथु होनबा सानैबो थांनि आंबो थांनि थुथु थांमानो औ थुथु फैदो होनबालाय थांसै नै आदा टिकेटखौ नायलाय हरनाय इसेबावबा आंनो मोनथारसिगौलै बेनो नाम्बारा बेनो नांदों नांमारदोंना आदा बेनो नांमारदों नांमारदों ने आदा बेनो आंनाबो खाथियाव थांहांदोंमोनलै मोनसे नाम्बारानो गोरबोसै आंना बेनो नांदों नारखो नांमारबाय औ भाई खाना पार्टी आदा फार्स्ट प्राइजआ मा फार्स्ट प्राइजआ बे गांसेना गारिलै 10 लाखनि गारि 10 लाखनि गारि टिकेट लाना टिकेट गुबुन प्राइजफोरा 10 लाखनि गारि आबा मा जाखो रिजाल्टखौ मोनमारबाय ना मा होनखो आदाया लटारिखौ मोनमारदोंना जों थांसो नागिरदोंमोन औ आफा लटारिखौ जोंहानो मोनदों नै नों दा खिन्थाहरदों जोंहानो मोनबायनो औ आफा 10 लाखनि गारियाबो दंखायो बेयावनो 10 लाखनि गारि लटारिनि प्राइसआ 10 लाखनि गारिनो 10 लाखनि गारि दे जों थांगासिनो दे जोंहा लटारियाव मोनमारदों 10 लाखनि गारि मोनमारदों बाबा औ आइ 10 लाखनि गारि मोनमारदों जोंहा नोंदाया लिंहरदों नोंसोरथ' थांनो ओंखारखादों खोमा थौ थांग्रो नोंसोर आइजों आंजों थांगासिनो नोंसोर थौग्रो थौ